हेलौ गाइस आसा खालामदों नोंथांमोना मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं बे समाव 12 बाजिनि बारबाय ओंखाम जानो जोबोद उखैबाय नाथाय दिनै ओंखामा बेलेग जायगायावसो दुब्लि बारियावसो खाना जाहैगोन आरो मा खाना दं आरो मा दिनैनि ओंखामा दुब्लि बारियावसो जागोन आंनिया दा रेडि जाबाय आङो थांनोसै ओमफ्राय नै दखनाबो बिहरफादों मा थांगौ ओमफ्राय माबा दुगैनो थाखाय दखना बिहरफादों ओमफ्राय साबोन बिहरफादों दुगैनोनो दा आङो थांनोसै आरो मा आं दा दुब्लि बारि मोनफैबाय नै सासे नेगासिनो दङ थफ्ला थफ्लि लानानै सान्दुंआ ओरैबायदि जाथारबाय बा बाहेरायाव ओंखारनो हानाय नंला माथो मोखां आलौनाय मोनलायसै लोंनानै फेनानै थानाय सेस नुबाय मानसिखौनो लोंनानै फेनानै थाबाय नामा हा लोंनानै फेनानै थाबाय नामा दाबायदियाव बेसर मारा होनांगौ मोनबा सेसमोनलै देनसे गरम जाबायना हाग'नायखौसो हाग'नाय दाखालि बोरो मा खामानि जाखो बे दा दैज्लाङाव जोमजायो ना मेसेङाव जोमजायो बाय लामोनि आखायाव नांथ' नङाबाथ' आंनाव नांगौमोन बबे मा दं बिराद बुरजा नामालै गिलिरथार मा एनाउन्स होबाय थादोंब्रा आयै मा जाखो सबायबो सबाय दाउ थुस ना गोरानसो बायलां ओरैबादि दुब्लि बारियाव खाना जाफैनानै दंफैयो आरो जों मा बैयाव गोसोम गोसोमलै जायगाया ओइ मानो गोसोम बैखौ होनदां ओमफ्राय बै मालिफारा बैयो ओइथिं दगलफारा ओमफ्राय बै जों गामि ओमफ्राय खोला मालिफारा लागायनोसै जानाया वाव what a beautiful nice जानांगौ जाखाबाय नायलाय गामब्लासे ओंखाम थादोंमोन बेखौ जाजोब्बाय बे बेदरा खुरैसेमोन बेजों एथ' गोबावनि उनावसो खाना मोनजाबाय इन्टारेस्ट गैया खाना जाखांनानै थांजोब्बाय मालाय आहासो जाम्बि बायदि नेबाय थानांदों ओंखाम थफ्ला लानानै साथा हमलायना हरनांदों नै बेखौ जाजोबबावगोन नों फागुन दाननि थिं थिं सान्दुं मोजांखौनो नुवा सबाय ना गोरान गन्थङाबो बा स्लिम स्लाम जाजोबनो हामारबायथ' सेलाबावसो हायो गोथावमोन बिराद बरिया बिराद गोबावनि उनावसो खाना मोनजानाय ना सान्दुं गोसायाव हारा जाग्राफ्रा नै गुड मर्निं टु अल भिउवार्स नोंथांमोन मैयानि जे बेदर जानाय बियो दाउआ माने बेमारमोन नालाय बेखायनो माने बाहेरायाव जाहैदों आरो ना ओमफ्राय आं हारसिं जानायनि खारना बेनो जाहैबाय आंहा मैया रबिबार हिसाबै क्लास दंमोन 12थासिम माने 12थानि उनावसो आङो बे जायगायाव थांनानै जाहैनो मोननाय जादों आरो
मालायफ्रा जाखांनानै फैजोब्बायमोन थोरसि लथा सेस सुजोब्बायमोन ओमफ्राय जोंहा मिसेसआ नेगासिनो दंमोन आरो आंखौ न'आवथ' लाबोनानै जाफैनो उसुबिदा नालाय माने बै बेमार दाउखौ नैबे जायगायाव माने न'फ्राव जाफैनानै बिनि मा होनो मैलाफोरखौ गारनाय जायोबा बै मोजां दाउफ्रा सन्देर जाहैदों थारमाने बिनि थाखायनो माने न'आव जाफैनाय जायाखै आरो ओंखायनो गुबुन जायगायाव थांनानै जाहैनाय जादों दा मा बुंगोन नै गुबुन जायगायाव थांनो ओंखारबाय भिडिअखौ गोबाव खालामनो सानासै नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय आंनि चेनेलाव जुदि गोदानब्ला नोंथांमोनहा सापर्ट खालामबानो जाबाय ना मा होनो नोंथांमोन बाय बाय उनाव लोगो मोनगोन आसा खालामनाय जाबाय